रायजो राजाखौ माबायदि लेभेलाव थगायगासिनो दं नोंथांमोनाबो मिथिगौ दिनैहाय सरकारनि रुलिं गभर्नमेन्ट सरकारनि लिडारफोरखौ आं हामजानाय मोनाखै आरो बे सरकारा 5 बोसोरनि उनाव गोग्लैगोन होननानै आं सानो। इन्ट्र' भिडिअ जायखौ नुदों बेखौ जों लासैनो नायलांबाय थागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। बेजों लोगोसेनो मिजिंथि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो। जिसया समफ्रामारि जाय बिथांखौ जोङो गरिब गुन्द्राफोरनि लोगो, गैयैफोरनि दुखु दाहायाव हेफाजाब होग्रा, गैयैफोरखौ अरायबो अनसायग्रा होननानै जोङो समाज सिबियारि होननानै बिथांखौ जोङो सिनायनो मोनो। नाथाय बे बिथाङा दिनैहाय सरकारनि माखासे दोलो, आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय माखासे दोलो बिजेपि, इउपिपिएल बा गुबुन गुबुन दोलो, बेफोरबायदि माने गोहोआव थानाय दोलोआव हाबालासिनो बिथाङा बिपिएफ हान्जाखौसो सायख'नानै बिपिएफ हान्जायाव जयेन जादों। नाथाय मानो खुंथाय गोहोआव थानाय हान्जाजों थायालासेनो बिथाङा मानो बिपिएफ हान्जायावसो जयेन जाखो? बिनिनो माखासे बिदिन्थि दङ। आरो बेजों लोगोसेयैनो लैहोर लैहोर गयारि बिथांमोनहाबो साननो हनो गोरों बर' हारिनि माखासे सेंग्रा होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नङा। दा बिथांमोनहाबो खुंथाय गोहोआव थानाय जिथु इउपिपिएल आरो बिजेपि हान्जा बेफोरजों थाङालासेनो बिथाङाबो बिपिएफ हान्जायाव जयेन जादों। आरो बेजों लोगोसे गोबां माने सेंग्रा साननो हनो गोरों इयुथफोर बिथांमोनहा बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै बिपिएफ हान्जायाव जयेन जादों। दा बिदिब्ला बिथांमोना मानि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय हान्जायाव थायालासिनो बिपिएफ हान्जायाव फैनानै जयेन जाफैखो? बिनिनो माखासे बिबुंथिफोर दङ। भिडिअनि गेजेरजों एसे नायनानै ला दिनै। गोबाव समनिफ्रायनो आङो रावजोंबो दलाव बा रावजोंबो आङो माबायाव गैयामोन। नंगौ, आं रायजो राजानि थाखाय गोबां खामानि आं मावनो गोसो आरो आं मावलांबाय थागोन थैजासिमाव। आंनि ससियेल वार्कार खामानि मावनाया थाबाय थागोन। दिनै आङो बिपिएफ दलाव आं मानि थाखाय फैदों बिनि माखासे खारन दङ आरो जाहोन दं। दिनै बेनो जाहैबाय, दिनै आङो गोबां मानसिफ्रा आंखौ कुइसन खालामदों आरो फन खालामनानैबो बुंहरबाय, दिनै नोङो मानो रुलिं गभर्नमेन्टआव दङ बेयाव हाबा बादिनो मानो बिपिएफ दलाव थांखो होननानै। दिनै आङो बिनि एन्सारखौ आं दिनै फंनैसोबाबो आं दिनै होगोन। दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकार, बे सरकारा दिनै 5 बोसोर 3 बोसोर थांबाय। खिन्थु निउसनि गेजेरजों बिथांमोन सारमोना बुंदोंमोन जे बिपिएफ दला 15 बोसोर सरकार सालायनायाव मावनो हायैखौ जोङो 5 बोसोरावनो जों मावफुंनानै होजोबगोन होननानै। नाथाय 3 बोसोराव बिथांमोननि जि खामानि मावनाय बेखौ जोङो नुनो मोनदों जेबो डेभेलपमेन्ट गैया होननानै। दिनै नंगौ, खामानि मावदों मावनाया, खिन्थु माखासे बुस्थुआव बिपिएफनि जि खामानि आद्रा थानाय बा मावफ्रामनाय बेफोरबायदिखौ आं मावदों होननानै आं गोबां खोनादों आरो नुदोंबो। दिनै गोबां निउसनि गेजेरजों जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन सरकार दायि समाव बिथांमोना बुंदोंमोन जे गोरिब गुन्द्रानो जोङो न' हाबनानै माबा मोनसे अनसुंथाइ होगोन। दिनै गोबां मानसिनि सिगाङाव निउसाव बुंदोंमोन जे जोङो बिमा माहारिफोरनो बिदिनो माबा मोनसे जोङो राहा लामा दिन्थिना होगोन होननानै। दिनै जोङो सासे मानसिखौबो जोङो होनायनि जोङो एरियायाव, आं दस्रा एरियायाव बुंनो थाङा, खिन्थु जोंनि एरियायाव, जोंनि बामोनगाव जि चिरां 13 समस्ति, बे 13 समस्तियाव आं दिनैसिमाव आं हैनाय नुवाखै। खिन्थु दस्रायाव होदों होआखै आं बेखौ मिथिया। खिन्थु बिथांमोननि जि दानि सरकार सोलिबाय थानाय बे सरकार सोलिनाया निस्सय 5 बोसोरनि गेजेराव बियो गोग्लैसिगोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला बेयो आंनि बाथ्रा बुंनाय नङा। दिनै रायजो राजानि गामि एरियायाव, ओनसोलफ्राव दिनै आं गोबां प्रग्राम खालामो। बैसागु प्रग्राम, बल खेला, फुटबल खेला, बेफोरबायदियाव आङो थांनानै दिनै आङो प्रग्राम खालामहैयो। बेवहाय आङो गोबां पाब्लिकफोरनिफ्राय निउस मोनो। दिनै सोरबा लिडारनि सिगाङाव सोरबा गैयै मानसिया थाङो माबा मोनसे अनसुंथाइ बिनो थाखाय, दिनै सैमा बायदि बाहायहरो। बिनि थाखायनो जाय दानि सरकारनि रुलिं गभर्नमेन्ट सरकारनि लिडारफोरखौ आं हामजानाय मोनाखै आरो बे सरकारा 5 बोसोरनि उनाव गोग्लैगोन होननानै आं सानो। थारैनो बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे जिसया समफ्रामारि बिथाङा सरकारखौ मानि थाखाय दुखु मोनदों
आरो बिथाङा माबायदि जाजानो लुबैदोंमोन आरो आथिखालनि सरकारा माबायदि जादों दा बिनि सोमोन्दै बिथाङा गावनि गोसोनि साननायखौ एसेब्लाबो फोरमायबाय। दा बिथांनि गोसोनि साननायफोरखौ जोङो हमनो हाबाय बिथाङा मानो BPF दोलोआव फैदों। आरो दानिया गुबुन मोनसे भिडिअ'आ जाहैबाय लैहोर लैहोर गयारि बिथाङालाय मानोथो सरकारजों थायालासेनो BPF दोलोआव फैखो। माने आरो आं लैहोर लैहोर गयारि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोङो दिनैहाय BPF दलाव जयेन जानायनि जोङो BPF जयेनाव हाबनायनि गोबांथा खारन दङ। दा गासैखौबो बुंजायालासिनो आङो फंनैसो खारनखौ आं बुंनो नागिरदों। जोंनि BPF राजखान्थि हान्जाया जाहैबाय जोंनि रिजनेल पार्टि सिगांनिफ्रायनो BDC-खौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानैहाय दिनैनि पर्जासिम दिनै इउनिभार्सिटि दिनैहाय मेडिकेल कलेज बा जियानो हक लामानि डेभेलपमेन्ट दालांनि डेभेलपमेन्ट जिहेतु BDC सुक्तिनि सिगां जोंनावहाय जेबो एख'आनो गैयामोन। दा दिनैनि परिबेससिम लाबोनो हानाय केपासिटिखौ जों जोंनि हाग्रामा सारनियाव नुदों। जों नुनो मोनदों आथिखालावहाय जोंनि दा जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा जोंनि स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जेबायदि फिदिं जायो दा बेखौ नुनानै जों सानदों जोंनि बर' हारिनि जाय रिजनेल पार्टि बा जोंनि बर' हारिया गोबां खैफोदाव दङ। दिनैहाय UPPL गभर्नमेन्ट फैनायनि उनावहाय नोंथांमोनहाबो मिथिगौ मिडिया नोंथांमोनहाबो आरो जोंनि रायजो राजामोनहाबो मिथिगौ जे बुङो सान्थि परिबेस फैदों होननानै सान्थि परिबेस फैनायनि बाथ्रा बुंबाय थायो नाथाय खैथा एनकाउन्टार जालांखो नोंथांमोननि निउस मिडियाफोराव दिनैसिमबो रिपर्टआव मोनगोन। BCDC लेभेलनि बा सरकारि न' होनायावहाय जुदि सोरबा मेम्बाराहाय थाइसे थाखा लायोब्लाबो बिथांमोनहा आउट खालामनाय जागोन बुंदोंमोन नङा होमबा। दिनैहाय बुंदोंमोन जे न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बेथ' इम्पसिबोलखा। नाथाय बेनि गेजेरजों आं बुंनो सानदों दिनैहाय जोंनि जे लिडारफोर दङ दानि रुलिं गभर्नमेन्टनि लिडारफोरा बुंबाय थायो जे सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड दानायनि बाथ्रा नैबे दान मोनसेयावनो दागोन बुङो बा फैगोन सप्तायावनो दागोन बुङो। दा बिभिन्न बेफोरबायदि जिखुनु प्रब्लेम्सफोरखौ जों नुदों आरो रायजो राजाखौ माबायदि लेभेलाव थगायगासिनो दं नोंथांमोनाबो मिथिगौ। दिनैहाय न' होनायनि नामावहाय दिनै PMAY न'आवबो बिथांमोना 10,000 थाखा लायो बेखौ आं मिथिगौ आरो जों खोनानायबो दङ। आरो जे जोंनि BDC सरकारनि जे न' होनाय बिथांमोना बेखौ माबायदि खालामदों जे गावसोरनो लुनानै होयो आरो जुदि गावसोर लुनानै होआब्ला जुदि लुनानै होनो चान्स मोनाबा बिथांमोना 10,000 15,000 लायो होननाय जों खोनादों। दिनैहाय बे खोथाखौ प्रमद बर' सारा बुंदोंमोन थाखा थाइसे लाबानो होखारगोन होननानैहाय दिनै बेफोर खोथाखौ बावजोब्बाय नामा। दा बेनिखायनो जों सानदों जे बेयावहाय जोंनि बर' रायजो राजाहा गोबां खहा जागासिनो दङ। जोंनि बर' हारिनि खहा जानायखौहाय बा जोंनि बर'नि फैगौ सम जे प्रब्लेमफोरखौ जों नुहुरदों बेखौहाय सल्भ खालामनो थाखाय जों जों बयबो ओंखारनांगोन। आरो बेनि थाखाय आं सानदों हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सिगांनिफ्रायनो सोलिबाय थादों जेबायदि स्ट्रंलि जोंनि BDC-खौ सालायबोदों जेबायदि डेभेलपमेन्ट लाबोदों बेनिखायनो जों दिनै हाग्रामा सारनि पार्टियावहाय बिनि मोनसे खुन्थिया जानानै जाहाथे जोंबो हेफाजाब होनो हायो दानि लाइमोन हिसाबैहाय बेनिखायनो जों दिनै जयेन जानाय जादों। बे गोलाव भिडिअ'खौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे आथिखालनि सरकारा मा मावनांगौ मा मावखो आरो आथिखालनि सरकारनि जिथु पलिसिफोर बेफोर माबायदि बिनि सायाव निस्सय हमनो हाबाय। जायनि थाखाय गोबां साननो हनो गोरों दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां इयुथफोर गोबां सेंग्रा बा गोबां सिख्लाफोरा आथिखालनि सरकारखौ दुखु मोननानै माने जिहेतु सिगांनि आवगायनि सरकार बेनो साबसिनमोन होननानै BPF हान्जायाव लोब जयेन जानाय जिथु नुथाय बेखौ जोङो खौरां बिजोङाव नुगासिनो दं। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। थेंक इउ, गोजोन्थों, जय बर' हारिनि।